एक्स-एनडिएफबि मुङाव फैनाय अनसुंथाइखौ एबसुनि मावथिफ्रा लादों। एक्स-एनडिएफबि सेंग्राफोरनि रिहेबिलिटेसन मुङाव फैनाय ड्राफ्टखौ सोरबा आनसलिकनि दैदेनगिरि सोरबा एबसुनि वार्कार बिथांमोना जे मोनदों लादों दा बिथांमोनखौ जोङो मा बुंनो हायो दिनैनि तारिखाव। जुवा खेला होनायनि उनाव एबसुनि सोद्रोमाखौ नुनो मोनो। थानाय समफोराव बबेबा उदालगुरि टाउन बायदियाव मेला लाबोनानै जुवा खेला होनायनि उनावसो जों बिथांमोनखौ दिनै नुनो मोनो। एनडिएफबि दैदेनगिरिखौ सिखाव आरो जुनियर एनडिएफबि होननायनिफ्राय एबसुआ गोजानाव थानांगौ। रावजों सोरखौबा सिखाव सोरखौबा जुनियर बेबायदि बुंनायनिफ्राय दिनै गोजानाव थानांगौ। 27 जानुवारियाव उदालगुरि जिल्लानि महनपुरनि गेलेग्रा फोथाराव बिटिआर गोरोबथा सानखालि बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा माखासे सुस्रांजायै जेंनाखौ लानानै खुदिसानाय हाबाफारि लादोंमोन। बै सानखालि एनडिएफबिनि जेंनाखौ सुस्रांनाय आरो गोजोन गोरोबथायाव सागान खालामखांनायनि उनावबो दासिमबो जोबथेसालियाव थानांनाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ हगारनांगौनि दाबि खालामदोंमोन। बे खुदिसानाय हाबाफारिखालि एनडिएफबिनि दैदेनगिरि डि हारिमु बिथाङा एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनायनि फिननायाव उदालगुरि दखरा एबसुआ डि हारिमुखौ सिखाव जुनियर एनडिएफबि बायदि सोदोब बाहायनानै सोंखारिनायखौ एक्स-एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा गोख्रों रावजों सोंखारिफिनदों। थांनाय 27 जानुवारि 2022 आव जों मोनसे एक्स-एनडिएफबिनि गांनाय उखैनायखौ लानानै जों मोनसे दुखुनि सान फालिदोंमोन। बे फालिनाय सानखालि जों माखासे प्लेकार्ड लानानै जोंनि दैदेनगिरिखौ हगारनांगौ आरो जोंनि सेंग्राफोरामोन रिहेबिलिटेसन मोननांगौ होननानै जों माखासे खोथा बुंनायावहाय जोंनिनो माखासे आगुनि दैदेनगिरिफ्रा सोरखौबा जुनियर सोरखौबा सिखाव होननाया खोब दुखुनांथावना बाथ्रा। मानो होनबा आं थोंजोङै बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा पार्सनेलि सासे व्यक्तिखौ एलिगेसन लाबोनाया मोजां जायाखै। मानो होनबा बिसोर माहारिबाद आरो बर' जातिनि थाखाय खामानि मावदोंबा बिथांमोना खामानि मावलांबाय थादों। जों जोंनि मोन्थाइखौ लानानैसो जों ओइदिनखालि दुखुनि सान फालिदोंमोन। बेयाव नोंस्रा खर' सानांगौ जेबो गैया होननानै आं सानदों। मानो होनबा दासिमबो जोंनि सेंग्राफोरा केस उइथड्र जायाखै आरो गोबां दैदेनगिरिफ्रा जेलाव दंमोन। बेफोरखौ लानानै जों दुखु फोरमायदोंमोन। दुखुनि सान फालिनायाव बिथांमोना खर' सानांगौ जेबो गैयामोन। मानो होनबा पावाराव जाय थायो बे दैदेनगिरिखौसो जों सोंखारिगोन। पावाराव गैयै दैदेनगिरिखौ जों सोंखारिनानै लाब गैया। जायनि जाहोनाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आगुनि दानि बिटिआरनि चिफ बिथांखौ जों सोंखारिखानो गोनां जागोन। मानो होनबा बिथाङा दिनै दैदेनगिरि जानानै जेनेबा बिटिआरखौ सालायबाय थादों। बेखायनो बिथांखौ सोंखारिनायाव सोरबा दैदेनगिरिफोरा बा सोरबा माहारिबाद बा सोरबा आफादफोरा दुखु मख'जाथावदि एक्स-एनडिएफबिनि मुङाव फैनाय राङारि अनसुंथाइखौ एबसुनि सोद्रोमाफ्रा लानायनिबो बिथांमोना अजद खालामो। जायफोरा सोंखारिदों दिनै जोंसो बुंथावना बिथांमोना सोर दिनै बिथांमोनखौथ' दिनै गावसोरखौनो बुंना लायो बिथांमोना आनसलिक दखरानि फरायसा आफादनि दखरानि दैदेनगिरि होननानै। नाथाय बिथांमोनखौ जोङो थांबाय थानाय समफोराव बबेबा उदालगुरि टाउन बायदियाव मेला लाबोनानै जुवा खेला होनायनि उनावसो जों बिथांमोनखौ दिनै नुनो मोनो। नाथाय दुखुनांथावना बाथ्रा मोनसे संग्रामनिफ्राय गोलाव सम संग्राम खालामनानै फैनाय जोंहा जोंनि गासै सोद्रोमाफोरनि सायाव सोरनिबा सायाव जुदि आसि थुयोब्ला जों माने दुखु मोननाय फैयो आरोखि। उदालगुरि दखरा फरायसा आफादनि सानैसो सेंग्राफोरा बिथांखौ सिखाव होननानै सोंखारिदों। आं बेखौसो आं बुंनो हास्थायदों जे बिथांखौ सिखाव होननायनि सिगां सिखावा सोर बेखौ मोजाङै मोनथिना लानाया गाहाम। आरो बिथांखौ मोनसे बाथ्रा बुंबावदों 2014नि एनडिएफबि होननानै बिथांखौ बुंदों। दा बेयाव आं बेखौसो बुंनो लुबैदों बिथांमोनखौ दा बिथांमोना एनडिएफबिनि बागै जेबो एबिसिडि मोनथियालासेनो सोरखौबा सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होनोब्ला दिनै 2014 सनाव जोंजों समानै आफादाव खामानि मावनाय सेंग्राफोरा गोबां मुंख्लं जालांबाय आरो गोबाङानो जेलाव दङ। दिनै आंनि लोगोफ्रानो 13 जन जेलाव दङ, सेन्ट्रेल जेलावहाय दङ। दा दिनै सिखाव होनना बुंनो थाङोब्ला जों बेखौसो बुंनो हायो जायफोरा नै थांनाय बावैसो बिटिआर एकर्डनि दफायाव फैफानाय एक्स-एनडिएफबि सेंग्राफोरनि रिहेबिलिटेसन मुङाव फैनाय ड्राफ्टखौ सोरबा आनसलिकनि दैदेनगिरि सोरबा एबसुनि वार्कार बिथांमोना जे मोनदों लादों दा बिथांमोनखौ जोङो मा बुंनो हायो दिनैनि तारिखाव। दा बेखायनो आं बिथांमोनखौ बुंनो हास्थायदों बिथांमोना सोरखौबा सिखाव सोरखौबा माबा जुनियर एनडिएफबि बेखौ बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ।